खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि अननायखौ बावनो थाबाय जोङो माबायाव फैदों फ्रेजासाव इभिनिंआव बिदि एसे जानो फैदो ट्रिटखौ जोंहा बाजैया ओमफ्राय मानसिखौ देखायनो हाया बिसोरखौ माने मेनसन खालामजाया एसे बिदियाव उसुबिदा मोनो बिसोरो सोर बेखौबो खोन्थाया आङो दा जानायखौ अर्डार होदो मा होखोथाय जानोसै फैबाथाय सफैबाथाय आं देखायगोन दा मा अर्डार होदो ओमफ्राय दा एसे नोंसोर आङो जेराव फैदो जों फ्रिजासनि सिंनिखौ देखायनो बिराद माने मोजां आरो ना साइज नायबाय थाथावथाव इन्टेरियरा बिराद मोजां नोंथांमोननो फ्रिजासनि इन्टेरियरखौ देखायनोसै नायलांदो जेराव फैदो फ्रिजासनि भिडिअ'नि देखायबाय दा आङो थांलायाव बायजोनिखौबो देखायलांगोन माबायदि दा जों जानायनि अर्डार होदो फैबाथाय अर्डारा सफैबाथाय देखायनोसै आङो मा अर्डार होदो स' सोलायनाय जाबाय बेयो उसुबिदा मोनदों जिरायनो लाइटआ खम बेनिखायनो दैयाव फैथ'बाय दे माबाया मोनफैग्रोबाय लेमन जुस मानि बियो लेमन सदा बे मोनफैग्रोबाय लेमन सदाया सफैबाय जागाया जानोसै दा फैबावगासिनो सफैजोबबाथाय मिथिनो नागिरनोसै दै गांनानै नै आरो माबा दंमोन ओमफ्राय माबा होबावदोंना जानायनि आरो मेंलायलांबाय जायो sugar at chicken black soda so sugar माबा बेसे फाटटान जाबाय जानाया जोंनिया राक्षस
ओमफ्राय अबेखि थाङो माबेखि गाखोनायखौ देखायनो नायनो लुबैगोन